खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ समाजारि बिजोङाव रैसुमै बर' मुंनि सासे बर' लाइमोना बर' इउटुबार कन्टेन्ट क्रिएटर ब्लगारफोरखौ गोख्रों रावजों सोंखारिदों जे मोनद' हारिनो एसटि होनायनि बेरेखा राव होयैनि थाखाय। आरो बिथाङा बुंबावदों दि बर'नि गेजेरावबो गोबां गिदिर गिदिर इउटुबार दंसै हिन्दी इंराजि आरो बर' रावजों बुंनो हानाय, अब्ला दायो हारिनिनो अलखद जानो थांगासिनो। बे समाव मोनद' हारिनो एसटि होनो थांगासिनो। बे समाव जेबो बिनि सायाव बाथ्रा बुङैखौ दुखु मोननाय फोरमायदों रैसुमै बर' मुंनि सासे लाइमोना। नैथि खौराङाव दङ आसाम सरकारा मोनद' हारिनो एसटि होनो थांबाय थानाय बिथिंखौ खौरां बिजों भिडिअनि गेजेरजों थोंजोङै आसि थुनानै सोंखारिदों कटन मुलुगसोलोंसालि दालाइ एबसुआ। आरो फैबाय थानाय समाव बे थिरांथाखौ बोखांनानै लाफिनाब्ला गुबुन गुबुन जिल्ला दखरा आरो मुलुगसोलोंसालि दालाइ एबसुआ गोख्रोङै खुद्रिसारनाय बादि कटन मुलुगसोलोंसालि दालाइ एबसुआबो गोख्रोङै गुवाहाटि ओनसोलाव खुद्रिसारनाय हान्जा सुरनो जानजि खाफ्रानानै दं होननानै गोख्रों रावजों बुंथिदों। थामथि खौराङाव दङ दिनै आसाम आयेन आफादाव मोनद' हारिसाफोरनो एसटि गनायथि होनायनि आयदाखौ लानानै सावरायगोन। ब्रैथि खौराङाव दङ रायजोआव एसटि मोननाय मोनैखौ लानानै दुंहाव थासारि, नाथाय सासे आइजो आरो सेंग्राया दोनखारलांनायनिसो मुखुब। बे जाथाया सनितपुरनि राङापारा पुलिस थानानि सिङाव थानाय जगिबिल ओनसोलनि थराबिल आरो दिपानजुलियाव जादों। बेनिखायनो सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला न'खरनि सुबुंफोरनो 9957991120 मबाइल नाम्बारनि गेजेरजों फोरमायहरनो खावलायदों। बाथि खौराङाव दङ बेरगाव जौगाखां खोन्दोनि सिङाव थानाय फानेसिलि प्राइमारिनि बिपिएफ दोलोनि बिबानगिरि आरो सोद्रोमाफोरनि खुद्रिसारनाय। फानेसिलि प्राइमारिनि मासिगिरिखौ बिपिएफ दोलोनि सोद्रोमाखौ सायख'वालासेनो बिपिएफ दोलोजों जेबो सोमोन्दो गैयै आइजोखौ होनायनि थाखाय प्राइमारि कमिटिनि बिबानगिरि सोद्रोमाफोरा दुखु मोननाय फोरमायदों। द'थि खौराङाव दङ बरमा फरायसालिमानि फरायसाफोरा मोनद' हारिनो सरकारा ट्राइबेल होनो नागिरनायनि हेंथायै खुद्रिसारदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमा फरायसालिमानि फरायसाफोरा मैया सरकारा आसामाव गोदानै मोनद' हारिफोरनो ट्राइबेलनि मर्यादा होनो थांनायखौ लानानै फरायसालिमानि मोखाङाव गोख्रोङै खुद्रिसारो। बे समाव बिथांमोना जै ट्राइबेलनि जै उइ वान्ट जास्टिस न' जास्टिस न' रेस्ट ट्राइबेल इउनिटि लं लिभ उइ वान्ट सलुशन आसाम सरकार हुसियार आसाम सरकार हाय हाय ट्राइबेल संघ लं लिभ बायदि बानबुंथाइजों होस्रिखावनानै बरमानि हा अख्रां गोमसारहोयो। बे सोमावसारनायाव गासै 200सो फरायसाफोरा बाहागो लानायखौ नुनो मोनो। स्निथि खौराङाव दङ बाक्सा जिल्ला 22 नं खख्लाबारि बियाबनि सिङाव थानाय सामु हाथायाव XNDF-B वेलफेयार एसोसिएशननि खौरांगिरि मेल। बाक्सा जिल्लानि 22 नं खख्लाबारि बियाबनि सिङाव थानाय सामु हाथायाव जानो गोनां बड'लेण्ड मुभमेन्ट मेम'रियेल मिउजियामनि हाबाया थाद'नानै थानायखौ XNDF-B वेलफेयार एसोसिएशननि मावथिफोर आरो बिबानगिरि बिथांमोना खौरां लानायजों लोगोसे थाबैनो मावफुंफिननांगौ होनना खौरांगिरि मेल खुंदों। XNDF-B वेलफेयार एसोसिएशना बे खौरां मेलाव बाहागो लाफायो आफादगिरि XNDF-B वेलफेयार एसोसिएशननि रुजुगोरा मोसाहारि, गाहाय नेहाथारि दानसोरां नार्जारि, लोगो आफादगिरि फारियै बिलिथि औवारि, दोमैलु बसु, गेवलां बसु, बोलोगोरा बर' आरो लोगो गाहाय नेहाथारि डमिनिक इस्लारि बिथांमोना। दाइनथि खौराङाव दङ चिरां पुलिसआ सतिपुरनिफ्राय शफिकुल आलीखौ खादों। मोनसे स्रोद सुलुंनि बिथाजों संदाननानै चिरां जिल्ला पुलिसआ काजलगाव पुलिस थानानि सिङाव थानाय सतिपुरनिफ्राय शफिकुल आली मुंनि सासे सुबुंखौ हमनो हायो आरो शफिकुल आलीनिफ्राय 20,000 रांसो बेसेननि गंसे लहानि प्लेट, टिननि मुवाफोर, बायनाय दैनि मटर आरो गुबुन लहानि मुवाफोरजों लोगोसे खावनाय मुवाफोरखौ बोखांनो हायो। गुथि खौराङाव दङ अरांनि 1 नं चुटियापारायाव 1 बोसोर गोजाम बावना फोरबो खुंदों। 1 नं चुटियापारा नामघराव खुंफुंनाय बावना फोरबो हाबाफारियाव तेजपुरनि बिहगुरियाव थानाय कच्चि सुबुरिनिफ्राय हांख्राय हरजानाय मोनसे हानजाया गौतम मुनिर अभिशाप थुनफावथायखौ दिन्थिफुङो। मख'नो गोनांदि मोनसे जौथाइ बोसोरनिफ्रायनो चुटियापारानि
नामगराव बावना फोरबोखौ खुंफुंगासिनो दं। बावनानि सिगां बे हाबाफारिया शंकरिया आरिमु आरो हारिमुनि मोनसे बिथिंखौ दिन्थिफुंनानै रोजाबनाय आरो दामनाय देनाय देंखो दिन्थिफुंनायजों जागायजेनो। 10थि खौराङाव दङ तामुलपुरनि भारत भुटान सिमायाव मैदेरनि उदखार। हाजोनिफ्राय ओंखारबोनाय मैदेरा मानसिफोरखौ हालाय हाफाय थासारि सोमजिहोदों। बेलकुटियाव मुनिन्द्र बर्मनखौ हाग्रा मैदेरा गाग्लोबनायाव फाहामसालियाव थैनांगौ जायो आरो कालचार बादकिजुलियावबो हाग्रानि मैदेरा गाग्लोबनानै जोखोम खालामदों। हरनाथ बसुमतारीनि फिसाज्ला मिजु बसुमतारीखौ गाग्लोबनानै जोखोम खालामो हाग्रानि मैदेरा। 11थि खौराङाव दङ बाक्सा जिल्लानि मसलपुराव बनसुनि आफादगिरि बनजित मनजिल बसुमतारीनि खौरांगिरि मेल। मसलपुर कालचारेल कमप्लेक्सआव बनसुनि मावसुमा मेलनि गेजेरजों बनसुनि बोसोनगिरि मनजित दैमारी आरो पबित्र बर'खौ गौथुमारिनि संबिजित बादियै बिदाय होयो। बनसुनि थांखि आलादा रायजो बड'लेण्ड बर' हारिनि थामोनथा राव हारिमु रैखाथिखौ दिदोमै लाखिनाय। फैगौ डिसेम्बर दाननि 1 निफ्राय 19 खालारसिम जानो गोनां पार्लामेन्ट सेसनाव बनसुआ गोख्रोङै बाहागो लाहैगोन। फैगौ 18 डिसेम्बर खालाराव गोदान दिल्लीनि जन्तर मन्तराव बनसुआ धर्ना लागोन। मोनद' हारिया एसटि दाबिनायाव जोंहा जेबो उसुबिदा गैया, नाथाय मोनद' हारिनो एसटि होनायनि सिगां बर'फोरनो आलादा रायजो बड'लेण्डखौ होग्रोनांगोन। जों थाखानाय एसटिफोरनि माबा मोनसे खहा जायोब्ला बनसुआ गसंथेनो 1 सेकेन्ड आगोलाव थागोन। 12थि खौराङाव दङ क'क्राझाराव आमुल गुजरात क'पारेटिभ मिल्क मार्केटिं फेडारेशन लिमिटेडनि बङाइगाव दालाइनि बानजायनायाव क'क्राझाराव माहारियारि गाइखेर सानखौ फालिनाय जायो। बे फालिथायखौ नोजोर होनानै सावगारि आखिनाय बादायलायनायबो खुंनाय जायो। क'क्राझारनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय 120निबो बांसिन लाइमोन फरायसाफोरा बाहागो लादों। बे सावगारि आखिनाय बादायलायनायाव बाहागो लादोंमोन, जाय मोनथाम थाखोफोर फारियै ए, बि आरो सि आव खुंफुंजादोंमोन। 13थि खौराङाव दङ मोनद' हारिनो एसटि होनो थांखि लानायनि हेंथायै बाक्सा जिल्ला एबसु बड' साहित्य सभा ट्राइबेल संघ DBSA AMKSU जथायै खालामदों। आसामनि बांसिन सुबुं अनजिमा थानाय आरो जौगाखांनाय मोनद' हारिनो आसाम सरकारा एसटि मोनथाय होनो लानाय गिख्रंथाव थांखिनि हेंथायै बाक्सा जिल्लानि मसलपुराव बाक्सा जिल्ला एबसु बड' साहित्य सभा ट्राइबेल संघ DBSA AMKSU जथायै खालामदों। बाक्सा जिल्ला एबसुनिफ्राय जागायनानै मसलपुर फरेस्ट केम्प बेलगुरि चक आरो मसलपुर टाउननि गेजेरजों हानजा सुरनानै मसलपुर जौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव फोजोबहैयो। उइ वान्ट जास्टिस न' जास्टिस न' रेस्ट उइ वान्ट सलुसन। आसाम सरकार हाय हाय, बिजेपि सरकार हाय हाय, मोनद' हारिनो एसटि होनायखौ बन्द खालाम, जै बर' हारिनि जै बायदि स्लगानजों मसलपुर टाउनाव अख्रां गोमसारहोयो। 14थि खौराङाव दङ मोसानो मोजां मोनग्रा बिजाथिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। आलायारन फाउन्डेसना लानानै फैदों हारसिं मोसानाय बादायलायनाय। रेजिस्ट्रेसननि थाखाय खौरां लाहरनो 7002814844 आरो गुबुन मोनसेबाव 7002585782 मबाइल नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन। फार्स्ट उइनारनि थाखाय 51,000, फार्स्ट रानार्स आपनि थाखाय 31,000, सेकेन्ड रानार आपनि थाखाय 1500 बान्था मोननो हागोन।